जाबाय जि गोलाव जासिगोन बमा सावनोसै आं माबायदि बेरगोन आंसो गावरा दै बेरासै माथो आयु लासिसो बेरदों सोखोलांदो रा मामार फै गावा मागोनि खालि फोसावदों होनदों ओइ माबा लायबायसो नागा जय मागोनि सावली फाल dulu kata जय गोथार मंगलबारनि मागोनि नैथि मंगलबारनि बिरदावा बमा सावदों गाहरबाय जय नैथि मंगलबारनि मागोनि नैथि मंगलबारनि साइकेल बेयावनो गालांदों ओंखारबाय आं साला मानो ओंखारनाय नै जोंहानि देग्लायनि नैथि मंगलबारनि थालिर बिफां फांनैखौ गायनानै बेजोंनो देग्लायनि नैथि मंगलबार बर'नि गोथार फोरबोखौ बर'नि बाथौ फोरबो गोथार सानखौ बेजोंनो फालिनाय जाबाय आङो आरो लोगोसे फुजिनाय जाबाय नै आं बमा गावनोसै दै सावबाय माबायदि बेरगोन नायबानो जाबाय नै बमा नै आं सावनोसैलाय नै दोनबाय जोंनिया बोसोरै मागोनि नैथि मंगलबाराव बेफोरबायदि थालिर बिफां सावनानै आलारि फोजोङाबाबो मम फोजोंनानै जोंनिया माने नैबे मागोनि नैथि मंगलबारखौ फालिनाय जायो सावनोसैलाय नै नुदोंना खामबाय दोनबाय बिरदावा गावदों इखौ बिरदावा खोमासा नांलायबाय नै सावबावलायबाय जासमिताया नै जोंना मम बाथि सावदों मागोनि नैथि मंगलबारनि नेमखौ बिथाङाबो लाखिदों गोसो गोथारै फुजिनो नागिरदों बिसोरो बिरदाव मोसाहारि आरो जासमिता मोसाहारि जाबाय
बिथांमोनाबो मागोनि नैथि मंगलबारखौ गोसो गोथारैनो सिबिगासिनो, ओंखायनो ममबाथि लगायगासिनो। हो? सावबाय था रोगाबाबो। ये होली का देखिए मोखांखै सावगासिनो आं नै ममबाथि हायाखै माने थाबाय। हमनानै लाखिनो थाखाय थांबाय। आरो गैबावला थाबाय। लाबो आं नांगौ। ओइ मोनसेखौ लादो दुलुरलुरखौ। अ औवा बिलाइ लानानै होनि आं होगोन होनबाय हाथिल' बे मोनसे माखु जाथ्राब्रा नै दादा जोंना थाबाय मैथाखौना जेबो गाज्रि मोननांला गाज्रि मोनब्लाबो नैबे थबासखौ आं होथारगोन आं जुदि जानानै थाबाय। जोंहानि देग्लायनि मागोनि नैथि मंगलबारखौ फालिनाया नैबेखिनि नुथायानोसै। बेजोंनो आं गोसो गोथारै नैथि मंगलबारखौ मागोनि नैथि मंगलबारखौ फुजिनाय जाबाय।